गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबाय। आं दिनै लाबोनो सानदों BTR सुक्ति भार्सेस BTC सुक्ति मोननैनि गेजेरावहाय कम्पेयार खालामनानै जे बाथ्रा बुंनाय चन्दन ब्रह्म बिथांनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। बिथांनि बुंनाय बायदिब्ला BTR सुक्तिया खालि हाग्रामा महिलारिखौहाय पावारनिफ्राय बोख्लायनाय सुक्तिल' होननानै बुंदों। बियो बर' रायजो राजानि थाखाय मुलाम्फानि थाखाय सुक्ति नङा। बड'लेण्डनि सोमावसारनाया प्रमद बर'निया बियो गावनि पावाराव दिखांनो सासे लेदार महरै दिन्थिनो थाखायसो बियो सोमावसारदोंमोन। बियो बड'लेण्डनि थाखाय सोमावसाराखै। सासे लेदार जानानै गावखौहाय सासे लेदार दिन्थिनोसो बियो सोमावसारदोंमोन होननानै चन्दन ब्रह्म बिथाङा बुंबाय। बे बाथ्राखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो थाखाय थामथिम जाबाय। नोंथांमोनहा बे चन्दन ब्रह्मनि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा बेखौ नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायित्व लानानै बियो खामानि मावफेरखायाखै। बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा। खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन। साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन। आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय BTCआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन। गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो। सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन। आरोबाव दा एबसुजों दैदेनजानाय UPPLनि माखासे लिडारफ्रा जे गोबां मेल मिटिङाव बुंबोबाय थादों जे दिनैहाय BTR एकर्डनि थ्रुयैनो जोंनि जे बर'फोरनि जिखिनि समस्याफोर दङ बेफोर गासिबो माने फुलफिल जाजोबगोन। वेरास BTR एकर्डआवबो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन लिरनाय दंखायो। सोर नाथाय नायनो थाङोब्ला दिनै गहपुर आरो सनितपुर बायदि जिखिनि बड'लेण्ड सोमावसारनायाव बयनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस होदों होननानै बुंनो थांब्लाबो जों गोरोन्थि जानाय नङा। गहपुर आरो सनितपुरखौ मोनसे कन्ट्राडिक्टरि बा पेन्डुलामाव गारबोनानै जे एकर्डखौ बियो बानायनानै फैबाय बे एकर्डनि दफाफोरखौ नायोब्ला बर'फोरनि समस्याया माखासे बे एकर्डनि गेजेरजोंनो समाधान जाजोबदों बायदि मोनो आं। BTC जि एकर्ड मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय दाख्लिनि जि BTR सुक्ति 27 जानुवारि 2020 बियो कुनु कारनाव कम्पेयारेबल एबा तुलना खालामजाया। मानो होनोब्ला BTC सुक्तिया 6 शेड्युल कन्स्टिटिउशनेल प्रभिजननिबो खोथा दं आरो 8 शेड्युल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शेड्युलाव बियो थिसनजादों। BTR सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे BTR सुक्तियाव गैया। बेनिखायनो BTR सुक्तिखौ BTC सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो। रायलायथावानो नङा। आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा BTR सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय खुनु बे सुक्तियाव जेबो बिषय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै। बर' रावखौ BTC सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्युल जों मोनबोखादों। दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव। असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा? 9 शेड्युल 8 शेड्युल
दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो एचिडुल जाबाय होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्सियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों 8 शेड्युल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि एस'सियेट लेंगुवेज जानो हाया बे स्टेटनि बेयो फुल लेंगुवेजसो जानो हायो आरो 1985 आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्सियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों गतिके बिनि आपग्रेडेशना बहा बिनि जौगासारनाया बहा बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै बे हायदोंसो दा बेफोरखौ जुदि रुजुनानै नायजोबोबा सार माने दे बिटिआर रेकर्ड खालामदों एक्चुअली बिटिआर रेकर्ड खालामनायनि गुबै थांखियानो मा कि 2020 आव बिटिसि इलेक्शनावहाय माने इलेक्शन दारायनो थाखाय मोनसे मेनिफेस्ट'खौ जों बहा नागिरनानै मोनगोन मोना बेफोरखौहाय माने सिन्ताधारा खालामनानै फाइनाली बेखौनो दिनैहाय बे बिटिआर रेकर्ड बानायनाया बिटिसिनि इलेक्शननि थाखाय इलेक्शन मेनिफेस्ट' बायदिसो लाबोदों नामा सार बयबो रायजो राजाया दिनै बिजिरदों नायदों जोंनि समाजाव जथेस्थ' गोरों मानसि दिनै दंसै प्रथम जेला बिटिआर सुक्ति जाबाय होननानै रंजादों बयबो बरायसोदों बे समाव बेफोर खोथाया बारा सरसा जायाखैमोन सावराय जायाखैमोन दिनै समा थांनायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जेला बेखौ बिजिरनानै नायबाय दिनै बिटिआर सुक्तिया आखरे आखरे मावफुंजानांगौ होनबाय बे हिसाबै दिनै बिटिआर सुक्तियाव लिरनाय बिटिएडिनि जायगायाव बिटिआर जानांगौ होनबाय दिनै मास मोनथाम जाबाय गभर्नरनि दारै बिनि नटिफिकेसन ओंखारबाय नामा बिटिसि बिटिएडि बियो संबिधानजों दाजानाय दा नाम सोलायनायावनो जुदि गोजोनो आन्दोलनकारि एबसुआ प्रमद बर' मोनहा इउपिपिएलआ गतिके गभर्नमेन्टआ बेखौ चान्स लागोन नोंखायनो दिनै आसामनि गभर्नरनि दारै नटिफिकेसन मोनसे दिहुनबाय जे बियो बिटिएडि नंला बिटिआर जाबाय बेखौ दिनै एबसु इउपिपिएलआ बिराद रंजानानै बरायबाय बे मोनसे ओनसोलनि मोनसे जायगानि नाम सोलायनायाव बिनि गुन सोलायनाय जाया बेजों जेबो जौगानायनि जेबो सोलायनाय जाया बयबो बुंसोलायदों आरो जोंबो बुंदों आंबो बुंदों बे माद्रासनि जायगायाव चेन्नाइ जानाय बायदि बम्बेनि जायगायाव मुम्बाइ जानाय बायदि बेंगालरनि जायगायाव बेंगालुरु केलकातानि जायगायाव कलकाता जानाय बायदिल' बेवहाय जेबो गुननि सोलायनाय गैया बेयो जाहैबाय बिटिआर सुक्तिनि बिराद गोख्रों मोनबोनाय दफा एचिभमेन्ट होननानै जेखौ बुंदोंमोन बेवहाय जेबो एचिभमेन्ट गैया दिनै बेयो रुपायन जाबाय इमप्लिमेन्ट जाबाय नाम्बार 2 बाउन्डारि अल्टारनेशन कमिसन एडजासेन्ट बिटिसिनि थानाय गामिखौ दानख'नो हागोन दाजाबनो हागोन बिटिसि जेला सुक्ति खालामदोंमोन आरो दिनैनि बिटिसिआ 9,000 बर्ग किल'मिटार ओनसोला बेवहाय गोबां गामि दं दा बे गामिफोरखौ बेसेबां बिटिसिनि सिङाव थिसनजायो 50% बिनि बारा बिनि खम लाम लाम एबा कन्टिगुवास मेनटेन खालामनो थाखाय 50%नि खमाबो थिसनजादों मेक्सिमाम खोलानि एरियाया सोबावनांगौ होननाय थायाखै माखासे कयेकटाल' थादों आरो बेखौ डिसपुटेड लिस्टआव दोननाय जादों जथेस्थ' एग्जामिन खालामनानै बिसार खालामनानै नायबिजिरनानै खोलानि बाउन्डारिया ख्रा जाखादों दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जायफ्रा बारनलांनो गोसो बे सुक्तियाव प्रभिजन थानाय लोगो लोगो दिनैनि अबस्थाया मा जादों 523 खान गामि थाखानाय बिटिसिनिफ्राय दानख'नांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टआव केस होदों गुवाहाटी हाइकर्टआ बेखौ दायथ' लायाखै आसाम गभर्नमेन्टनो बेखौ दायथ' होदों आसाम गभर्नमेन्टआबो दाबो बेखौ निष्पत्ति एबा सुस्रांनो हायाखै कर्टआ बुंदों कमिटि दानानै हियारिं लानानै स्पिकिं अर्डारनि गेजेरजों बे बाउन्डारि समस्याखौ समाधान खालामनांगौ नाथाय बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेबो दांनो हायाखै मानो बिटिसि सुक्तिया मोनसे संबिधाननि गेजेरजों संशोधननि गेजेरजों बेखौ दाजानाय बेखौ बिदि बोखारलाबायनो हाया बे हिसाबै जायफ्रा बिटिसिनिफ्राय बारनलांनो निगिरनाय
गोबां रावारि रायजो राजाफोर बिथांमोनहा जुजियै जेननानै मेंनानै सिरि थाबायमोन नाथाय BTR सुक्तियाव बे प्रभिजनखौ लाबोनाय लोगो लोगो कमिसन दानानै आरो सोलाय सोल' खालामनाय जागोन होननाय लोगो लोगो दिनैहाय बयबो सिरि मोनजोब्बाय आरो खोलानि गोबां गामिया दिनैहाय दानख'नायखौ दिनैहाय लुबैदों आरो बिनि थाखाय कमिसनाबो जाबाय एबसुनिफ्राय भाइस प्रेसिडेन्टबो थाबाय जयन्त बसुमतारी दालिम्बायन उदालगुरिनिफ्राय सासे असमिया राव रायग्रा व्यक्तिबो थाबाय दिनै खुलाखुलि दालिम्बायन बिथाङा बुंदों गोबां अनाबर' गामि BTCनिफ्राय दानख'नाय जागोन जोंनि खोथाया बर' अनाबर'नि खोथा नङा मोनखानाय BTCनि ओनसोला जाहैबाय 9,000 बर्ग किल'मिटार बिनि 1 फुटबो 1 बिगाबो बियो दानख' जानो मोना खारन गोबां खस्थ'नि गेजेरजों एग्जामाइन खालामनानै परीक्षा निरीक्षा खालामनानैसो BTCनि बाउन्डारिखौ क्रा खालामनाय जादों आरो जों बै समावहाय बुजिखायो खोलाहा आरोबाव बेसेबां बाराय जायो चान्सआनो गैला सुबिदानो गैला दा बे रोखा जाखानायखौ दिनैहाय आरोबाव बिनि दरखौ खेवनानै बारनलांहोनाय माने 9,000 बर्ग किल'मिटारनिफ्राय बेसेबां ओनसोल थांगोन होमब्ला जोंनि BTC एबा 6 शिड्युलनि जि महर बेयो टटेलि डाइल्युट जागोन जोबस्रांलांगोन होमबा जोंनि सोमावसारनाय जोंनि भबिष्यत जोंनि सिमां BTCखौ मोजाङै जौगाहोनाय बेफोर ओरैनो दैयाव थांजोबगोन जोंनि मुंख्लं जोहोलावजो बिथांमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालामनानै जिखिनि दिनैहाय मुंख्लं जालांबाय जोंनो मोनसे थुलुंगा होलांबाय बे सेक्रिफाइसआ ओरैनो दैयाव थांजोबगोन दिनैनि अबस्थाया बहाय सफैबाय गतिके बेखौ दिनैहाय एबसुआ प्रमद बर'आ दानख'नाङा होननानै बुंनायनि नैतिक अधिकारखौ एबा नैतिक दायित्वखौ बियो दिनैहाय खोमानानै लाबाय मानो होनोब्ला दानख'नाङा दिनै होननाय लोगो लोगो एबसुआ प्रमद बर'आ होमबाना बै सुक्तियाव थानाय दफाखौ गभर्नमेन्टआ दिनै खोन्थागोन नोंसोर खालामनाय सुक्ति नोंसिनि सहियानोथ' बेनो आरो नोंसोरो जिहेतु सुक्तिखौ खालामनानै 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुंबाय प्रेसार होबाय बोलो होबाय नोंखायनो गभर्नमेन्टआ दिनै फारि फारि इमप्लिमेन्ट खालामनो नाजाबाय दा खालामनायाव जोङो जिखिनि दफा इतिमध्ये गभर्नमेन्टआ इमप्लिमेन्ट खालामबाय बहाय नुबाय गोदानै आलादा माबा मोनसे जौगानायनि बाथ्राखौ बाद होदो थाखानाय मोनखानाया दिनैहाय जामलांनाय एबा जोबलांनायनिसो दिनैहाय सुक्तिखौ रुपायन खालामनाय लोगो लोगो बे आरम्भ जाबाय होमबा भबिष्यताव बे BTR सुक्तिजों एफा मोजां मोनखानाय BTC सुक्तिया धंस जानांगौब्ला बे BTR सुक्तिया सोरनि थाखाय मानि थाखाय जोंनि थाखाय बोरै बे मोजां जानो हायो प्रश्नआ दिनै बे जाफैबाय सुक्तियाव जेखौ लिरदों बे सुक्तियाव लिरनायनि जि इमप्लिकेशन बेनि ओंथि बे ओंथिखौसो जों दिनै बिश्लेषण खालामना बुंदों जों आलादा जों बुङाखै आरो बे ओंथिखौ बिजिरना नायोब्ला बहाय जेबो गैया बे जिर' शून्य बेसे सोमदै हिमन्त बिश्व शर्मा जिहेतु नोङो स्टेटनि प्रभाबशालि मन्थ्रि बिथाङा दिनै BTCनि गोबां जायगाफ्राव दाब दाब जायगायाव गामि सायख'थिनि फोसावदिंनायावहाय बेफोरबायदि माने माखासे खोथाफोरखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों माने आमार मान बयलार चिकेन नन बर' पिपल आर सेकेन्ड सिटिजेन अफ BTC दा बेफोरबायदि सोदोबजोंहाय बे स्टेटमेन्टजों बिथाङा मा प्रटेक्ट खालामनो सानदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैसो बे मन्थ्रि नङा गोबावसै खेबब्रै जाबाय देग्लायजों आरो बियो बर' रायजो राजाखौ सिनायै BTCखौ सिनायै बियो गोदान व्यक्ति नङा एतदिन बेफोर खोथाखौ बिथाङा दिनै बुङाखैमोन दिनै हठात जाति बिभाजन BTC फोजोबस्रांनाय BTCनि सिङाव जायफोर बाथ्राफोरखौ बुङोब्ला गावस्रालायगोन BTCआ जोबस्रांगोन बिनि मेन टार्गेटआ जाहैबाय BTCखौ फोजोबस्रांनाय बेफोर खोथाखौ दिनैसो मानो बुंखो गोदो मानो बुङाखैमोन बेखौ जुदि जों बयबो बिजिरनानै नायो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ BTR सुक्तियानो बेबायदि बुंनायनि थाखाय साहस होदों खाबु होदों सुक्तियाव लिरनाय दं आरो बेखायनो बियो बुंदों दिनै जायफ्रा BTCआव थानो गोसो गैया दरखास्तल' हो ओंखारलां दरखास्तल' हो ओंखारलां आरो एबसुनि आरो BTR सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर'मोननि जि दुर्बलता बिथांमोननि बिसिनि जि मोनसे लालस लभ जाति फोथांनाय एबा BTCखौ फोजौनायनि बिसिनाव जेबो गैया व्यक्तिसो बिसिना सेल्फ इन्ट्रेस्ट बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खाथिनिफ्राय नुबाय दिनै नुजोबनानै ओंखायनो दिनैहाय आखाइजों आथिंजों
गेलेनो थाखाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैहाय जेबो दिदाबद खालामाखै दा बेफोरखौ बिदि बुंनायनि गुदियाव मूलत प्रमद बर' एबसु आरो BTR शक्तिया बेबायदि बेनो एनार्जि गोहो होदों एतदिन बुंनो हायाखै बेथ' गोदान मन्थ्रि नङा हायनि खोथाया जाहैबाय बेबायदि बुंनायनि बे स्कप मोनाखैमोन परिबेस मोनाखैमोन दिनै परिबेस होबाय स्कप मोनबाय गोसोबायदि बुंबाय बे डेट्रिमेन्टेल बेबायदि खोथाया बिथांनि खुगायाव समाया आरो बेफोर खोथाजों BTCनि बिभिन्न जोंनि भाषा भाषी राव रायग्रा धोरोमारि हारि माहारिखौ गावस्रा होनो हाया मानो होनोब्ला BTCनि गासिबो रायजो राजाया दिनैहाय गोजोन थासारि लुबैदों खौसेथि लुबैदों जौगानाय लुबैदों जायखौ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा BPF राजखान्थि हान्जा दानानै बयखौबो ज' खौसेयै दिनै गोजोन थासारि सृष्टि खालामनानै जिबायदि जौगानायनि हाबाफारि खालामबाय फैबाय थानाय इयुन जोलै जोंनि BTC ओनसोलनि फंबाय बिनानावफोरनि भबिष्यत सोलोंथाइ बिभिन्न बिथिङाव जौगानायनि जि खाबुनि थाखाय दिनै जिखिनि खामानि मावबाय थादों बे खेत्रआव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बाथ्राफोरखौ रावबो रावारि रायलायग्रा रायजो राजाया ग्रहण खालामाखै खालामनायबो नङा आरो बे दिनै मोनसे बेकफायार जादों बेखौ गाज्रिसो मोनदों मानसिफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ मुगैदों सोंखारिदों आरो जायनि थाखाय दिनैहाय गुबुन गुबुन रावारि रायग्रा रायजो राजाया दिनैहाय बांसिन BPF राजखान्थि हान्जाखौनो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौनो आरोबाव BTCनि चिफ खालामथारनांगौ होननानै दिनैहाय बांसिन गोसो होसारनानै BPFनो भट होनो थाखाय बांसिन सापर्ट एबा मदद होनो दिनै आवगायबोदों आरो मोनसे सोंथियाव सार माने हिमन्त बिश्व शर्मा जेरैबायदि खोथाफोरखौ बुंदों जे BCDC दिनै जिहेतु 6 शेड्युल काउन्सिलावहाय गाव पन्चायत एबा नों जिल्ला परिषदनि प्रभिजन गैया दा गैयैनि थाखाय दिनै प्रपार एडमिनिस्ट्रेटिभ फांसनिंनि थाखाय BCDCखौ दिनै इन्ट्रडिउस खालामनानै दिनै सालायगासिनो दङ ओमफ्राय बिथाङा बुंगासिनो जे BCDCनि चेयारमेनफ्रा गोबां करापसन खालामबाय मा खालामबाय जायनि जाहोनाव BCDCखौ हाथायनो नागिरदों दा BCDCखौ जुदि बेयो हाथायोब्ला दिनै मा बिदि गाव पन्चायत एबा नों जिल्ला परिषद बेफोरखौनो इन्ट्रडिउस खालामनानै BTCखौ स्क्रेप खालामनानै स्टेटजोंहाय रिएसेम्बल खालामफिननायनि एसे खैसार दं नामा सार बे दिनै BCDCनि एगेन्स्टआव हेंथाय जायफोर खोथाखौ बुंदों बे मिथियै मानसि नङा मिथिगौ BCDCआ जाहैबाय जोंनि एखेबारे गाहाय थाखोनि BTCनि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट सरकारि प्रशासनीय जन्त्र एबा बेबस्था जायजों जोंनि साधारन आइ आफा रायजो राजाया ओनसोलनि रायजो राजानि गामिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हायो एबा जौगानाय हाबाफारिखौ खालामनो हायो सरकारनि आसाम सरकार भारत सरकार BTC सरकारनि जेसेबां जोंनि जौगानायनि हाबाफारि एबा आसनि बेखौ BCDCनि दारैसो सम्भब 6 शेड्युलाव मानो होनोब्ला 6 शेड्युलाव 73rd आरो 74th कन्स्टिटिउशना जेब्ला एमेन्डमेन्ट जादोंमोन बे समनिफ्राय BCDC पन्चायती राज आरो नगरपालिका बेबस्थाया 6 शेड्युलाव थाया जायनि थाखाय जोंनि देशनि 10टा 6 शेड्युल ओनसोलाव बियो पन्चायती राज बेबस्था आरो नगरपालिका बेबस्थाया गैया बे खोथाखौ बिथाङा मिथिगौ दिनै बियो इन्टेन्सनेलि बेखौ मोनसे कारापसन चार्ज खालामनानै माने भुल बाक्य होनानै भुल तत्व होनानै दिनै रायजो राजाखौ मोनसे कनफिउज खालामनानै एबा जोंनि इमेजखौ नष्ट खालामनो थाखाय बिथाङा बेखौ बुंदों दा बे जाय बाथ्राखौ बुंदों बेबो बेकफायार जादों बेवहाय BJPआ UPPLआ लाब जाया खारन BCDCआ जाहैबाय रायजो राजानिसो अनुस्थान बे नोंनि आंनि नङा आरो रायजो राजाया बेजों बेनिफिट जादों दिनै PMAY न' दिनै बोराय बुरि पेन्सन दिनै जोंनि रान्दि दुखियानि बिब' बिनानावनि जि मोनसे स्किम पेन्सन आरो जब कार्ड लानानै खामानि मावग्रा महात्मा गान्धी राष्ट्रीय ग्राम्य नियोग निश्चितकरण आसनि बेफोर आसनियाथ' BCDCजोंसो जादों आरो मोनसे बांसिन गुरुत्वपूर्ण खोथाया जाहैबाय जोंहा BTC ओनसोलाव गासै आउट अफ 9000 स्क्वायर किलोमिटार 4000 स्क्वायर किलोमिटारानो फरेस्ट दा बे 4000 स्क्वायर किलोमिटारा टटेल RF एबा दंफां लाइफां जिब जुनार गैला बहाय रायजो राजाफोर दङ गैयाबाबो बहाय मथा मथि जोंहा फरेस्ट एरिया 2500 स्क्वायर किलोमिटाराव जोंनि रायजो राजाफोर बहाय थायो हिउमेन हेबिटेसन जाबाय दा बे ओनसोलाव नोङो फरेस्टनि आइन मथे नोङो कुनु डेभेलपमेन्ट एक्टिभिटी खालामनो हाया बहाय आइवाय न' मोना पेन्सन मोना इलेक्ट्रिसिटी थाङा
फाखा लामा मोना स्कुल जाया हस्पिटाल जाया बे जाहैबाय फरेस्टनि आयेन खिन्थु दिनै बिटिसि आव बहाय जथेस्थ' जोंनि लाख लाख रायजो राजाफोर दं बे ओनसोलानो बेकवार्ड बेखौनो जों जौगाहोनांगोन बेनि थाखायनो बिटिसि नोंखायनो भिसिडिसि नि गेजेरजों बे जायगायाव दिनै फाखा लामा इलेक्ट्रिसिटि लोंग्रा दैनि बेबस्था स्कुल साब सेन्टार हेल्थ साब सेन्टार बायदि बायदि सरकारि आसनिखौ बाहाय जों रुपायन खालामनो हादों भिसिडिसि जुदि गैयामोन बेफोर आसनिखौ बे जोंनि रायजो राजा ओनसोलनि रायजो राजाफ्रा बन्सित जागौमोन नोंखायनो बाथ्राया नैबेहायसो बेखौ कन्स्टिटिउसनेल प्रभिजन इलेक्सन बिसायख'थिनि गेजेरजों भिसिडिसिखौ पन्सायत बायदि दानांगौ दा खिन्थु नोङो पन्सायत बायदि पन्सायती राज बेबस्था जि 3 टायार सिस्टेम दङ गाव पन्सायत आन्चलिक पन्सायत जिल्ला परिषद बेखौ थोंजोङै बहाय लाबोनो हाया खारन जिल्ला परिषद एबा पन्सायती राज बेबस्थानो गासै 26टा डिपार्टमेन्ट होदों दा काउन्सिला जोंनिया दिनैहाय 29टा डिपार्टमेन्ट 26टा डिपार्टमेन्टआ जिल्ला परिषदखौ नायगोन माबेखौ नायगोन जिल्ला परिषद माबेखौ नायगोन 6 शिड्युल एबा बिटिसिआ बेथ' पावारनि क्लेश जागोन नोंखायनो दा एग्जामिन खालामबाय जोंनियाव 2 टायार सिस्टेम जागोन दा जि कन्स्टिटिउसन 6 शिड्युला एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं बे कमता बिखन्द्रीकरण एबा डिभल्यूशन अफ पावारनि खेत्रआव बे फाइनाल स्टेजआव दं दा भिसिडिसि जागोन बिटिसि जागोन इन्टारमिडिएटरि एबा आन्चलिक पन्सायतआ बहाय थानाय नङा गतिके बे इलेक्टेड फर्माव फैगासिनो दं जों बेखौ लुबैदों टटेल बिटिसिआव 521टा जोङो प्रस्ताब हरदों 521टा भिसिडिसि जानांगौ दिनैनि दिनाव 415टा दं गतिके सुबुं सानखोआ बांबाय बे हिसाबै जोंनो 521टा जानांगौ आरो 521टा भिसिडिसिखौ जों जेला रेगुलार खालामनो हागोन बहाय सासे पियन थागोन सासे केरानि थागोन सासे कम्पिउटार एसिस्टेन्ट थागोन सासे जेई एबा टेक्निकल एसिस्टेन्ट थागोन होमबा साब्रै मानसिया गभर्नमेन्ट बहाय जब क्रिएट जागोन जोंनि फंबाय बिनानाव एबा आनएमप्लयड इयुथ्सफ्रा बहाय एबजर्ब जानो हागोन खमैनो 2084 2084 जन एबा व्यक्तिया बहाय एमप्लयमेन्ट जानो हागोन बे अपरचुनिटिया फैगोन आरो भिसिडिसिआ पार्मानेन्ट रायजो राजानि जौगानायनि थाखाय इस्टाब्लिश जागोन बेफोर खोथायासो नंगुबैगौ खोथा आरो भबिष्यतआव बिटिसिआव बेफोर जिनिसखौ जोंहा खालामबावनांगौ खामानि आद्रा दं जौगानायनि बिथिङाव जोंहा गोबां आरोबाव मावबावनांगौ दं होननाय बाथ्राफ्रा बेफोरनो दा सर ससियेल मिडिया आरो गोबां माने पलिटिकल लिडार्सफोर सपोर्टार्स वर्कार्सफोरनि गेजेराव दा सार बिटिआर एकर्डनि क्ल'ज 7.2 आ बिराद चर्चा जागासिनो दं दा बेयावहाय माने बे 7.2 क्ल'जनि जिखिनि इम्पेक्ट्स बेखौ नाङामोन बे 7.2 खौ नाङामोन मानो होनोब्ला दिनै जिखिनि पपुलेसन दङ सुबुं सानखो दङ बेखौ नों बहा होखारनो दा बेखौ बे रोखोमै नोङो थोंजोङै जुदि बुंनो थाङो बहाय थानाय खासलेण्ड सरकारि हायाव थानाय रायजो राजाफ्रा उच्चित जानांगौ बहाय बर' अनाबर'नि खोथा नङा एनि पपुलेसन माने एनि पाब्लिक होमब्ला जोंनि बर' रायजो राजानाव गोबां हानि पाट्टा एबा मियादि गैया गोबां खासलेण्डआव आरो सरकारि लेण्डआवनो ग्रेजिं लेण्डआवनो दिनैहाय संसार जानानै दं गामि खालामनानै दं बिसोरनि अबस्थाया मा जागोन बे बेसेबां जोंनि गेजेराव मोनसे असान्थि एबा भुल बुजाबुजि लाबोगोन सोरनि गियानजों बेखौ खालामखो गावसोर बुजिनानै खालामखो सोरजोंबा बिसोरो मिसलिड खालामजाखो बियो खुनु सुक्तिनि क्ल'जआव फैनायनि खुनु प्रयोजन गैयामोन BTR एकर्डनि जे सिगनेटरिसफोर एनडिबिफोर एनडिबिफोर दिनै एकर्ड खालामखांनायनि उनाव 9 months अलमस्ट पास जाबाय दा बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय नों बिपिएफ दोलोआ सोरखार दायोब्ला माबायदि राहा लागोन जोङो दिनैनिल' खोथा नङा अभारअल गासिबो जिनिसखौ जों नायदों जेब्ला बिटिसि सुक्ति जाबाय 2670 जन जोंहा एक्स बिएलटि केडार्स जाबाय बिथांमोनखौ रिहेबिलिट खालामनांगौ रिहेबिलिटेसननि थाखाय जोङो स्पेसियेल जोंहा मोनसे पेरामिलिटारि फर्सआव रिक्रुटमेन्ट ड्राइभ 1000 जन पेरामिलिटारि फर्सआव जों मोननायनि थाखाय हरनायनि थाखाय बेबस्था जाबाय बहाय 150 जन फिलआप खालामनो हायाखिसै 850 जन बहाय थांबाय बिएसएफ सिआरपिएफ आइटिबिपि एसएसबि आसाम राइफलाव थांबाय मोजां एस्टाब्लिश जाबाय आरो बाकिफोरखौ
जायफ्रा बैसो गैला देहा गैला इच्छा गैला बेखौ बिभिन्न रोखोमनि रिहेबिलिटेसननि थाखाय दिनै बेबस्था लानाय सेस्था खालामदों आरो किछु खालामनो हाबाय दा रिहेबिलिटेसना एक्जिस्टिं केडारफोरनिल' जाया रिहेबिलिटेसना जेसेबां सोमावसारनायाव जिउ गारलांबाय बे मुंख्लं जाजोब्बाय मुंख्लं न'खर सोरबा गार्जेनानो गैया सोरबा सासेल' फिसाला दंमोन बे गैला दा बै न'खरा दिनैहाय सोलिनो हायै अबस्था गतिके जिउ खांनायनि राहा लामाया बै मुंख्लं न'खरफ्रा जाथारनांगोन आरो बे खमैनो 5000नि बारा दं दा एनडिपि जों रिलेटेड आरो एनडिपि फेमिलि जाहा मुंख्लं जानाया बेबो थाबाय केस उइद्रनिबो खोथा दं रिहेबिलिटेसनाव खारन जायफ्रा दिनैहाय केस सालायबाय थानांदों कर्टआव थानांदों मोसौ फानबाय हा फानबाय केसा उइद्र जाया गतिके बेफोरबो मोनसे स्ट्रं क्ल'जआव दिनै फैनांगौमोन बे केस उइद्रआ बेबो जेबो गैया होमब्लाबो दिनैहाय जों बिपिएफनिफ्राय जों जायफोर दिनै दिसपुराव दं आरो जोंहा बेखौ दायित्व सहकारै जों लादों बेखौ जों मावफुंना होनांगौ ओंखायनो दिनै केस उइद्रनि कमिटिखौ हम डिपार्टमेन्टआव जों दाहोनो हाबाय बे मोनसे दाबाय रिहेबिलिटेसननि थाखाय मोननै पार्ट जे डिफेन्स फर्सआव थांनाय आरो स्टेटआव फरेस्ट माने बेटेलियन खालामनायनि थाखाय दिनै मोनसे बेबस्था खालामनाय जादों आरो जायफ्रा बैसो गैला देहा गैला बिथांमोननि थाखाय दिनैहाय मोनसे स्किल डेभेलप खालामनानै जाहाथे मोनसे स्किम प्रभाइड खालामनानै जिउ खांनायनि राहा लामा खालामनो हायो बेनि थाखायबो मोनसे कमिटि दानानै इतिमध्ये आसाम सरकाराव बेखौ दिनैहाय नायबिजिरगासिनो दं आरो बेखौ जोंनि मोनब्रैबो ग्रुप जा एनडिपिनि भाइफ्रा बिथांमोनहा दिनैहाय मोजाङै मिथियो बे खोथाखौ लास्टआव जों मोनसे कुइसन सोंबावनो लुबैयो सार जिहेतु दा इउपिपिएलआ नोङो 5 इयार्सआवहाय 5 लाख इमप्लयमेन्ट जेनेरेसन खालामगोन होननानै बुंदों नाथाय जोंना बिटिसिआवहाय जेरै फान्डफ्रा नों बबेनिफ्राय बबेनिफ्राय बे 5 लाख एमप्लयिसफोरनो नों फान्डनि खोथाखौ नोङो दोनथ'दो जे 5 लाख एमप्लयमेन्ट होगोन बहायथ' थाउजेन्डस क्र'र नांखागोन बेखौ एसे दोनथ'दो माबे जायगायाव माबे पस्टनि एगेन्स्टआव बे खोथायाथ' प्रथम प्रश्न जागोन ना एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव सार्केल अफिसाव डिआरडि अफिसाव बिडिअ अफिसाव माबाव ना नोङो बिटिसिआव माबा मोनसे सिकिउरिटि फर्स डिफेन्स फर्स खुलिनायनि बेबस्था दं नामा बिटिआरआव बिदि मोनबोदों नामा एक्साइ पुलिस बहाय माने 1 लाख पुलिस लागोन बहाय 1 लाख डिफेन्सआव थांगोन बेफोर खोथाया एसे लासिंसिं आरो बेफोर एसे माने जोंनि समाजखौ दासिमबो जों जे जेबो बुजिया नियम निथि बुजिया जेबो मिथिया बेबायदि खोन्थानाय जादों बिसोर जेबो बुजिखायानो जाहैबाय रोङैखौ परिचय खालामना लानाय जाहैबाय बिसोर रोंखाया बिसोरनि रोंनाय रोङैया दिनै समाजाव जेबो भेलु गैया बिसोरखौ रोंखाखौनो मिथिखागौ ओंखायनो बिसोर बिदि भुल बिटिआर सक्ति खालामदों बेखौ बुजिखाबाय सारा भारतबासि आसामबासि रायजो राजाबो बुजिखाबाय दा बे 5 लाख ओरै साख्रि होगोन बे खोथाया जोंखौबो इनभल्भ खालामनाय जाबाय जे समाजाव जोंनि माहारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव गोरों एबा मिथिनाय मानसियानो गैया ओंखायनो बिसोर खुगायाव जेखौ फैयो बेखौनो बुंलाबायो बेफोर जोंनि समाजनि थाखाय बे लासिंसिं बाथ्रा बेखौ सरसा खालामनांगौ हिसाब निकास खालामनांगौ होननानै आं जेबो साना खारन बे नेक्स्ट टु इम्पसिबल सम्भबन नङा बे फिसा मोनसे जोंहा काउन्सिल मोनब्रै जिल्लाखौ लानानै दिनै आसामानो बिदि एसुरेन्स होनो हायाखै स्टेट एज ए होल 5 लाख इउथ्सखौ गभर्नमेन्ट जब एमप्लयमेन्ट खालामनो हागोन होननानै मालाबा बुंफिननो हादों नामा होमबा बे मिनिथावना लाजिथावना बे माने खुनु जुक्तिसंगत बे खोथायानो जानो हाया थेंक इउ